आङो बेखौनो फिल खालामदों कि दिनै गभर्नमेन्टआ एसेबांखिनि थैलायनायनि उनाव एसेबांखिनि मोनसे गाज्रि थासारि जाबोनायनि उनाव जोंनि मुभमेन्ट खालामग्रा जोंनि रिभलुसनारिफोरखौ बिग्रायारिफोरखौ मोनसे सन्मान होदों। बिथांमोना अनसुंथाइ होआलासिनोबो थानो हागौमोन, केस उइथड्र खालामालासिनोबो थानो हागौमोन, नाथाय दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि आवगायबोदों बिथां गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव, रन्जन दैमारिनि दैदेननायाव, माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जेरैबायदि आवगायबोदों बेखौ बिथांमोनाबो अननानै मान होनानै दिनै केसफोरखौ बोखारनाय, जेलनिफ्राय बरननो थाखाय राहा लामा लानाय, अनसुंथाइ होनाय गासैबो खामानिखौ मावनो आखायाव लादों। आरो जोंनि जि थांखि हारिखौ बासायनाय, हारिखौ फोथांनाय, बिनि थाखाय नोंथांमोना न' बां गारनानै जेरैबायदि बावसोमबोबाय, दिनै मोनसे मोजां सम मोनबाय, जोङो बेखौ कमप्लिट हारिनि थाखाय बाहायनांगोन। जोङो एना एनियाव थानो नाङा, गाज्रि साननायाव थांनो नाङा, मोजां साननायाव फैनानै जोङो हारिखौ बोखांनानै लांनो थाखाय जों बयबो जाहाथे खौसेयै खामानि मावो, आं बेखौ खावलायो। आरो दिनैनिफ्रायनो मोनसे गोदान जिउ जोङो लानो नांगौ। समाजाव थानानै, गामियाव थानानै, न'खराव थानानै मोजां मोनसे माहारि दानायनि हाबाफारियाव बयबो बेस्थ' जानांगौ, आं बेखौनो खावलायो। आङो बे समाव जिखिनिया दिनै मोनबाय बेखिनि थाखाय कंग्रेचुलेसन होयो, जिखिनिया मोनाखै बिथांमोननि थाखाय जोङो नांबाय थागोन।